또 이스라엘 소망과 육간 콘도피아에 대한 가요만 가요간 콘다사 풍랑 고마마 뭐 가요 뭐야 쓸때 뭘 수로 와서다 네 나 그봉주비 나 봄도 बिराद गोबावजों आगोलावथ' फैबाय थायोमोन नङा होमबा दा बिराद गोसोखौ मोजां मोनदों नुफिननो मोननाय खाबु बिथां मिनिसरा जोंखौ होदों आरोबाव नै मालाबा बेलेग समाव फैफिननो लिंहरबावदो ओमफ्राय सिमेन्टनि नाया दिनै जाहोगोन ना जाहोआ प्रत्येक बारावनो आङो बे सिमेन्टनि नाखौ मोनजानांगौमोन दिनै मोनजागोन ना मोनजाया मोनजागोन ना थिगैनो दं होनबालाय बिराद मोजां बे नाया माथो रायज्लायनो माबा लेक्सार होनांगौ दं माबा लेक्सार होनांगौ दं माबा खोन्थानांगौ दं जोबोद मोजां मोनदों आरो मिनिस्टार बिथांनि दैदेननायाव जितु बर' कसारि वेलफेयार जितु गभर्नमेन्ट सालायगासिनो दङ बेयो बिराद मोजां आरो बिथाङा माखासे समयसानि खोथाखौ बुंदों बे अट'नमास काउन्सिलखौ सालायनायाव जेरैबायदि सरकारनिफ्राय सहयोग मोनबावनांगौ दंमोन बेयो एसे बाखि दंबावो होनना बुंदों आं बुंदों बिथांखौ आंबो जिहेतु बारा गोबाव जायाखै चिफ मिनिस्टार बिथांजों आं रायज्लायगोन नोंथांमोननि समस्याफोरखौ लानानै गामि सोलायनायनि समस्या जेनेबा रांखान्थि जेनेबा बे काउन्सिलखौ सालायनायाव जेसेबां रां नांगौ जेसेबां अनसुंथाइ नांगौ बियो खम जादों होनना बुंदों खम एसे बारा नांगौ जाहैदों जेसे बिदों बेखौ मोनाखै बेखौ रायज्लायजागोन आं दा हेलिकप्टारावनो बिथां केबिनेट मिनिस्टारजों रायज्लायनांगोन नोंथांमोननि समस्यानि खोथाखौ मिनिस्टारा आंनो खोन्थाखाबाय दा गुवाहाटिसिम सौहैनायनि सिगांनो हेलिकप्टार सायावनो थिग खालामनानै गालांखाबाय दे नोंथांमोननि समस्यानि खोथा ओमफ्राय मिनिस्टार बिथाङा बुंदों बै 2020 सानाव 27 जानुवारियाव जितु सुक्ति खालामदोंमोन बड' पिस एकर्ड बे एकर्डनि माबा मोनसेथ' मोननांगौमोन खिन्थु दा बुंबा बोरैबा मोनो खिन्थु हरनांगौ आङो चिफ मिनिस्टार बिथांखौ खावलायगोन सुक्तिनि नामाव जेबो मोनाखै जाहैदों प्रमद बर'आ हारसिं जाजोब्बाय मा जानो आं मैया गोसोखांदों बिथां बुंबाय थानायखौ आं जायखिया बुंगोन चिफ मिनिस्टार बिथांखौ जे सुक्तिनि नामाव जितु गभर्नमेन्ट अफ इन्डिया बा गभर्नमेन्ट अफ आसामनि जितु पेकेज बेखौ बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव मोननांगौ खालि बे बिटिसिआल' जानानै जानाय नङाथ' नङा होमबा सुक्तिया खालामदों जयैनो नंगौना नङा सुक्तिया खालामदों जयैनो बाहागो राननांगौ ओरैद्रायबो गरिब फारसेल' एकदम जोंना आसोला लाखिजोब्बाय हरजाय दङ दा मानो बिनो रोङाखै ओरैजाबोथ' एनडिएफबि दंना जे एनडिएफबि गैया नामा हा एनडिएफबि दं एबसु दं बिएलटि दं एबसुआथ' गावनो सुक्तिखारि एनडिएफबिआ गावसोरनो सुक्तिखारि माब्रै बिटिसिआवल' मोनखो जाखायाखै बियो जाया बिटिसिआवल' एबसु दं बिटिसिआवल' एनडिएफबि दं बिटिसिआवल' बिएलटि दं ओरैजायनि बिएलटि ओरैजायनि एबसु ओरैजायनि मा होनोलाय एनडिएफबि जयैनो सुक्ति खालामाखैबा बोरै सुक्ति खालामदों माबा माबोरै आंनो देखायनाय देखायदो बहा सुक्तिया खालामबाय बिटिसिआव हगारना गारबोजोब्बाय
과학을 마음은 그래 그렇게 세네 마음은 그래 그나 그거 말 기사들 참 마음을 쓴다 이거 통하자 이 말이야 이거 통하자 속세야 살아나고 비티스니 만지 정말 비티스니 앱수 비티스니 NPB 비티스니 가슴 사는 배불리 사는 자들인데 안 라이라건 숙지카리아 비티스니 바히로 앱수도 비티스니 바히로 NPB도 비티스니 바히로 जोंहा मिनिस्टार बिथांमोन दङ रुंनानै लाबोया खामानि मावाखै सार ओरैनो बेग सारनोसो मा जानो खामानि मावनांगोन दे खामानि मावनि आङो दा जयन्त बिथांजों केबिनेट मिनिस्टार नोंथांमोननि समस्यानि सायाव आङो गुवाहाटी मोननै सायाव थिग खालामना गालांगोन नोंसोरबो थिग थानांगोन जोंबो आंल' थाबा जानाय नङा नोंसोरबो थिग थानांगोन मिथिबाय बेखौ माबायाव सोंदोंब्रा डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिया माला गभर्नमेन्टआ जोंनि माबाया डिपार्टमेन्टआ सार नोङो माबा मोनसे खालामनो हागोन जागोन नों बुंनायखौ सोंगोन आङो दे जोंना मुलुगसोलोंसालिया हरसे मोनसे जाबाय आरो नाव दे सिमेन्टनि दे फैबावगोन आङो समय बिराद समायनि खोथा आङो जायखिया नोंथांमोननि जिथु समस्याफोर आङो मिथिखाबाय आङो रायज्लायगोन सनमान होगोन आं जोंनि बिटिसिनि बाहेरानि थानाय गासिबो बर' संगठनफ्रा जयैनो था आं बेखौ लुबैयो फोरसा फोरसि जानो नाङा जोंनि थांखिया जाहैबाय मा खालामनाय मिथिगौ आसामखौ सासन खालामनाय सार माबा बेना जाथारसै जोंनि थांखिया मा एकदम दे गासिबो मिथिजोबखागौ उनाव फैबावसै दे गोबाव खालामला दे जायखिया समस्या समाधान जाबानो जाबाय नङा होमबा ঠিক আছে থ্যাংক ইউ দে Hello. Kami जोङो बड'लेण्ड टयलेट काउन्सिल बिटिसिनिफ्राय गुवाहाटी बेलतला सारियाव मोनसे गेस्ट हाउस बायनानै दोनदोंमोन बेखौ एखेथा जिहेतु जोङो बे गेस्ट हाउसखौ मा होनदों खोनाखाबायना बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनो ओरैनो होबाय नङा प्रमद बर'आ बेखौनो खेबसेनो होबाथाय भारासो जागासिनो दं नोंसिनिफ्राय मानो भारा जानांगौ ओरैनो होनांगौ नै खालामनाय आङो माथो ओरैनो भारा जाथाय भारा मानो भारा जानांगौ जाखो ओरैनो हगारना होनांगौ ओंखायनो जोङो मैया रायज्लायबाय बे गुवाहाटी बेलतला सार्भेनि बे न'खौ जोङो बर' कसारि वेलफेयार काउन्सिलाव जागोन ओरैनो हगारखाबाय मानो फैसा नांगौ गावजों गावनो दे Mai kamu deh. Ya ini saya kamu ini.